बहाय ओंखाम जाग्रा हल दै रायजोफोर माने दिनैहाय महिला सभाया दिनैनिफ्राय सुरु जाजेनबाय ओमफ्राय जालांबाय थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं फुंनि समाव दा सफैनानै दङ नैबे जायगायाव आरोखि बेहाय ओंखाम जाहोग्रा हल जागोन बेलायनि गासैबो चेयारफोरखौ बनानै दोनजोबबाय ओमफ्राय ओंखाम संग्रा माबाखौ आं देखायलांगासिनो दङ। नै बहाय बर्तनफोर ओंखामा एसे रेडि जाजेनबाय आरोखि एसे दा फुंनि सम ओमफ्राय ना दङ ओमफ्राय दासो रेडि खालामजेनदों आरोखि ना दालि संगासिनो दङ जोंनाव जिरायगासिनो दङ आरोखि ना ओमफ्राय जों दस्राजों नायनि माखासे मैगं सुनाय मा सुनायाव मुखुब जागासिनो दं आरोखि ना। बेंटल पारिस बियो रायजोफोर नैबे बेंटलनि आरोखि ना मिसनाव दिनैहाय महिला सभा दिनैनिफ्राय जाजेनबाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो दिनै आरो गाबोन साननैसो जागोन। सानबेसे जायो होनदों सभायालाय सानबेसे सभाया सानबेसे सभाया साननैनो सभाया साननै जागोन दिनै ओमफ्राय गाबोन आरोखि ना। बेयो जाबाय आखाइ सुग्रा आरोखि ना ओमफ्राय नैबाव गारो ओमफ्राय दै टेंखि दोननाय जादों बहाय जाबाय माने दस्रानिफ्राय फैनानै बेहाय थाफैयो आरोखि ना सभा जानो फैग्राफोर गोजान गोजानफोरनि ओमफ्राय माखासे गथ'फोर गेलेग्रा दं आरोखि ना बाव मिसन सिङाव बे गेलेग्राया दं आरोखि। ओंखारलांफिनसिगोन रायजोफोर आरो उननि आपल'डआव देखायलांगासिनो दङ नोंथांमोनहा नायलाङोबा मिथिगोन आरोखि।